Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव रायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय आं थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा साननैसो आगोलावहाय मोनसे भिडिअहा गोबांथार भाइरेल जादोंमोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जेनोखि सासे हौवा आरो हिन्जावजों हाबा जानाय एबा गोथार जुलि बैयाव गोबांथार मानसिया हौवाखौ लानानैहाय गोबांथार कमेन्ट खालामदोंमोन बे भिडिअखौ गोबांथार मानसियानो शेयार खालामदों ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानो हागौ मा भिडिअ साननो हागौ ओमफ्राय आं बेखौ मा होनो बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो होनो हागोन आरोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो बुजि मोनगोन आरोना हौवाया मा सिस्टेमनि मानि थाखाय हौवाया गोबांथार मानसिजों बखिजानाय एबा बुंजानाय जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव आं नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन आरोना बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनखाबाय जानांगौ मा खारनाव हौवाया मानि थाखाय बखिजादोंमोन ओमफ्राय आं जेबो बुंनांगौ आंना बेनो जे बिथांमोना खाफालावनो मिलायदों खौनो बुंना लानांसिगोन जेनोखि खाफालाव लिरनाय दं बेजोंनो मोनलायदों ओमफ्राय मा होनो हौवायाहाय जाम्बा एबा जाम्बाखौथ' होनजाला थेवबो बिथाङा खुगा गैया रायलायनो रोङा गावनि राव गैया थेवबो सासे हिन्जावहाय बेखौ हाबा लादों आरोना बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरोना जोंहा गावसोरनि मोननै फेमिलिजोंसो मिलायलायनानै हाबाखौ लादों नालाय जोंहा बाव बुंनांगौ मोन्थाय गैया होननानै आं सानो आरोना ओमफ्राय बिथांमोना दाथ' हाबा जाबाय बिथांमोनखौ इसिबां मानि ससियेल मिडियाफ्राव कमेन्टफ्राव बखि हरालासिनो बिथांमोननो जाहाथे मोजां संसार जाथों होननानै बिथांमोनखौ बोर हरोब्लासो साबसिन जागोन होननानै आं सानो आरोना बिथांमोना मोननै न'खरजों मिलायलायनानै हाबाखौ लाखाबायब्ला जोंहा बाव बुंनांगौ मा राव दं आरोना मा मोन्थाय दं जोंहा बिथांमोनानो मोननै न'खरजों मिलायनानै बिथांमोना हाबाखौ होनो हादों ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय